खुलुमबाय स्टुडियो दं अंकिति कां ब्रह्म सिमेन्ट साफरियाव सिमेन्ट साफरि गेलेमु आफादनि दैदेननायाव थांनाय 18 आगस्ट खालिनिफ्राय रुंसारि लाइसुमा स्वर्गियारि गोसोखां राङारि जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। आरो बे जोबथा फाइनालाव रौता गियानदय एफसी आरो जियादल एफसी नि गेजेराव जोलुर बादायलायनाया जायो। आरो बे जोबथा बादायलायनायाव रौता गियानदय एफसीआ जियादल एफसी खौ 1 गलनि फारागथियाव फेजेननानै देरहासार जानो हानानै सेथि रुंसारि लाइसुमा स्वर्गियारि गोसोखां राङारि जोलुर बादायलायनायाव देरहासार मुंखौ लाखिनो हायो। मख'नो गोनांदि 18 आगस्ट खालि जागायजेननायनिफ्राय लानानै बे रुंसारि लाइसुमा स्वर्गियारि गोसोखां राङारि जोलुर बादायलायनायाव आसामनि दाब दाब जिल्लानिफ्राय जेरै क'क्राझार, तामुलपुर, तेजपुर, गुवाहाटी, डिब्रुगढ़, माजुली, हारमुति, लेफेटकाटा, टेङाघाट, जियादल, रौता बेबादिनो 23 टीमनिफ्राय बाहागो लाफैयो। आरो मैयानि बे जोबथा फाइनाल बादायलायनायाव आलासि महरै लखिमपुर लकसभा समिस्टिनि एमपि प्रदान बरुवा, जनाय विधानसभा बियाबनि एमएलए भुवन पेगु, मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनोरन्जन बसुमतारी आरो गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। एकदम सुंदर লাগিছে 15-20 হাজাৰ মানুহ হৈছে আৰু সঁচা অৰ্থত চাবলৈ গ'লে ফুটবল আমাৰ অঞ্চলত খুব আদৰৰ খেল। জনগণ হিলদল ভাগি ওলাই আহিছে আৰু এইবোৰক দেখিলে আমি সমাজখনক লৈ উৎসাহিত হওঁ। যেতিয়াও খেলা ধূলাক লৈ সমাজখন যেতিয়াও উৎফুল্লিত হৈ থাকে আৰু ফুটবল বুলি ক'লে মোৰো ভাল লাগে। আৰু টুৰ্ণামেণ্ট আজি ভাল দুটা টিম, এটা আমাৰ স্থানীয় ধেমাজিৰ জিয়াদল এফচি আৰু এটা একদম ৰৌতাৰ আমাৰ জ্ঞানোদয় এফচি আৰু এই আজি জ্ঞানোদয় এফচি চেম্পিয়ন হ'ল। এটা গলত জিয়াদল এফচি অলপতে হাৰিছে। শুভেচ্ছা জনাইছোঁ দুটা টিমকে আৰু আশা ৰাখিছোঁ অহা দিনৰ ভিতৰত ইয়াতকৈ ভাল টুৰ্ণামেণ্ট পাতিব লাগিব। আমাৰ স্বৰ্গীয় লাইচুমা স্বৰ্গীয়াৰী দেৱৰ সোঁৱৰণত এইটো হৈছিলে। আৰু আপোনালোকক খবৰ এটা দি ভাল পাইছোঁ যে নৱেম্বৰ মাহত জোনাই সমষ্টি MLA কাপ হ'ব, য'ত নেকি আমি প্ৰাইজ মানি ইয়াতকৈও আৰু ভালকৈ আৰু পাতিব পৰাকৈ ভাল টিম আৰু বাহিৰৰ পৰা আহিব পৰাকৈ আমি প্ৰাইজ মানি 5 লাখ টকা ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ, ছেকেণ্ড প্ৰাইজ আমি ৰানাৰ্ছ আপটো 3 লাখ টকা বুলি ঘোষণা কৰিছোঁ আজি। আৰু আশা ৰাখিছোঁ আমাৰ জনগণে ইয়াত আমাৰ বিশেষকৈ এই অঞ্চলত জোনাই সমষ্টিৰ ৰাইজে আৰু ধেমাজি জিলাৰ মানুহে আৰু ভাল ভাল টিমৰ খেল উপভোগ কৰক আৰু নতুন প্ৰজন্মই তাৰ পৰা প্ৰেৰণা লৈ ভাল ভাল খেলুৱৈ ওলাওক। আমাৰ ইয়াৰ পৰাই মেছি ওলাওক, ৰনাল্ডো ওলাওক আৰু এদিন ইয়াৰ পৰাই গোটেই ভাৰতবৰ্ষৰ এনেকুৱা গ্ৰাম্য অঞ্চল পৰা গৈ ৱৰ্ল্ড কাপ খেলিব পৰাকৈ, ৱৰ্ল্ড কাপৰ বিজয়ী হ'ব পৰাকৈ আমাৰো ফুটবল টিম ওলাওক বুলি আশাৰে মই সকলোকে ফুটবল এই গেমটোত সকলোকে মই সকলোৱে উৎসাহ যোগাব লাগে, অৰিহণা যোগাই এইটোক লিফ্ট দিব লাগে বুলি মই আহ্বান জনাইছোঁ। दिनै सिमेन्ट साफरि गेलेमु आफाद एबा सिमेन्ट साफरि स्पर्ट्स एस'सियेसना गिबि खेबनि थाखाय रुंसारि लाइसुमा स्वर्गियारिनि मुङाव प्राइज मानि फुटबल टुर्नामेन्ट जों बेयाव होदोंमोन आरो बेयो थांनाय 18 आगस्टनिफ्राय जों स्टार्ट खालामदों आरो दिनै 8 सेप्तेम्बराव जोबथा खेल गेलेनाय जाबाय। गासै 23 दोलोआ बेयाव बाहागो लादोंमोन आरो 22 सान कन्टिनिउआसलि गेलेनाय जादों। बेवहाय आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन दोलोआ बाहागो लाफैदोंमोनब्लाबो जोंनि रौता एबा उदालगुरि जिल्लानि गियानोदय एफसी आरो जियादल एबा धेमाजिनि जिल्लानिनो जियादल एफसीआ फाइनाल गेलेनो माने सुबिदा मोनो आरो बे दिनैनि फाइनाल गेलेनायाव जोबोद मोजां गेम जादोंमोन। जोबोद नारा नाथा नाजानायनि गेजेराव गियानोदय एफसी रौताया जियादल एफसीखौ 1-0 गलाव फेजेननानै चेम्पियन जायो। आरो बेवहाय जों नायदों गोबां उन्नत माननि फुटबल गेलेगिरि बेयाव बाहागो लाफैदों आरो बेबायदि हिसाबै जोंनि गेलेनायनि जा मानदण्ड बे जोबोद मोजां जादों होननानै सानदों। आरो बेवहाय जोङो दिनै जोबथा हाबाफारियाव बान्था राननाय हाबाफारिजों लोगोसे जोङो आगुनि गेलेगिरि जायफ्रा दिनै
65निफ्राय 70 बोसोर बा 70 बोसोरनि बारा बैसोनि जाबाय बिथांमोनखौबो जोङो 8 सा लेंहरनानै बेयाव मान बावदों आरो साफ्रोमनोबो बुरजा रां हरनो हायाखैबाबो जोङो साहा लोंनो आन्था एसे एनै जोङो रां हरनो हादों दा बेबायदि हिसाबै जों गोजोननाय मोनदों जे जोंनि सिमेन्ट सापरि स्पर्ट्स एसोसिएशना आगुनि गेलेगिरि बिथांमोनखौबो मान खालामदों आरो बिथांमोनाबो जोबोद मोजां मोनदों आरो उननि समफोरावबो जों गोबां गेलेगिरिफोरखौ बेबायदि लासै लासै बा स्टेप बाय स्टेप जों बान्था होलांनो बा बरायनो बा मान बावनो जोङो नाजालांगोन दा बेयाव जोंनि सिमेन्ट सापरि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जोंखौ बेयाव मदद खालामनायजों लोगोसे दिनैनि बान्था राननाय हाबाफारियाव जोंनि लखिमपुर लकसभा समष्टिनि माने MP प्रधान बरुवा बिथाङाबो बाहागो लादों लोगोसे जोंनि जनाय विधानसभा समष्टिनि जा MLA भुबन पेगु बिथाङा बान्थाखौ राननानै होफैदों आरो बिथांमोनाबो जोंनो गोबां मदद होदों आरो जोंनि भुबन पेगु बिथाङा फोसावलांबाय जे नभेम्बर दानाव सेथि बान्था 5 लाख आरो नैथि बान्था 3 लाखनि MLA काप बे फुटबल गेलेनायखौ जोंनि बे फोथाराव जागोन आरो जोंनि जा सामलाय आफाद आरो जोंनि एसोसिएशननि जा गासै मावथिफारिया बिथांमोननि हेफाजाब मदद आरो जोंनि भलन्टियार जोंनि सिकिउरिटि पार्सनेल जायफ्रा माबादा नोंथांमोननि खौरां बिजों लोगोसे रायजोफोरनि अनसुंथाइ मोननानै जों बेखौ मोजाङै खालामदों आरो बेखौ नुनानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों ओरैनो दिनै 10,000निबो बारा सुबुंफोरा फाइनाल गेलेनायखौ नायनानै रंजादों आरो जोबजासिम बान्था रानजासिम बिथांमोना बाहागो लादों बेनिखायनो सिमेन्ट सापरि ओनसोलनि गासै रायजो राजा गासै दैदेनगिरि गासै समाज सिबियारि सानसुमैगिरि फोरोंगिरि आरो जोंखौ अनसायनाय बान्था माने राङारि मदद हरनाय गासैनिसिमबो सिमेन्ट सापरि स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै आंनि खर' गंग्लायनायखौ जासिबाय लोगोसे सिमेन्ट सापरिनि बायजोनि ओनसोलनिफ्राय जायफ्रा दिनैनि गेमखौ नायनो फैदों बिथांमोननिसिमबो आं साबायखर जासिबाय गुबुन ओनसोलफोरनिफ्राय हुदुर गुवाहाटीनिफ्राय जोंनाव जोंनि नैबेयाव राङारि मदद होदों माने फरेन सैखिया होननाय बिथांनिसिमबो जोङो साबायखर बावबाय आरो सेथि बान्था हरगिरि लक्की खाख्लारि आदानिसिमबो जोङो साबायखर बावबाय नैथि बान्था हरगिरि जोंनि मा होनो सिलाबुथारनि मानगोनां फालांगिरि बिथांमोननिसिम जोङो जोंनि सिमेन्ट सापरि स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै गंग्लायनायखौ जासिबाय लोगोसे इयुन समाव एबा फैबाय थानाय जा MLA काप जानो गोनां बे MLA कापआबो गासै रायजो राजाफ्रा जाहाथे मदद आरो हेफाजाब होयो बेखौ फिन रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो खावलायनाय थाबाय आरो दिनैनि जोबथा जा साक्सेस जानाय बायदि जों मोनदों बेवहाय गासिबो जोङो सासे मावथिल' गासिबो जाफुंहोनायखौ गासै रायजो राजा बिथांमोनासो जोंखौ मदद होदों बेनिखायनो गासैनिसिम फिन खेबसेबाव खर' गंग्लायनाय आरो आंनि सिमखौ जासिबाय जोबोद गोजोननाय मोनदों माने लाइसुमा सरगियारि फार्स्ट बोसोराव फुटबल बे गेलेनाय जोंखौ माने खाबु होनायनि थाखाय गिबियावनो सिमेन्ट सापरि रोजा रोजा साबायखर बावग्रोयो गिबियावनो बेबायदिनो जोङो माने जोंना लाइब्रेरिनि थांखियानो जाहैबाय माने जोंनि इयुन जोलैखौ जों बोखांलांनो हानाय मोनसे गेलेनायनि गेजेरजोंनो मोनसे मोजां प्लेटफर्माव लांनो हानाय बे थांखिजोंनो जोङो गेलेगिरिफोरजों गेलेयो दा बेबायदि जों बेयाव लाफैदोंमोन लानानै जोङो गेलेयै उइनार जानो हाबाय सेथि बान्थाखौ मोननो हाबाय बेबायदिनो गेलेबोबाय थायो ओमफ्राय बे गोजानाव जों बारा इदि गेलेनाय जायामोन बेयाव जों फार्स्ट टाइम जों बे गोजानाव गेलेदों आरो जिहेथु दानि बे उन्दै फंबाय बिनानावफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानोदि बे जौ जुवा निसाफोरनिफ्राय जानगाराव थानानै बिथांमोना गावनि जिथु टेलेन्ट गावनि रोंगौथि बेफोरखौ बहा इन्टारेस्ट दं जेरै दा फुटबलावहा जाय गोसो बेफोर माने फुटबलावहा दिन्थिनो नांगौ गावनि जिथु रोंगौथि बेखौ दिन्थिनो नांगौ आं बेखौनो खावलायो बिथांमोननिसिम माने जा सापर्ट खालामबाय माने आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय पारिसा गियानद क्लाब एन्ड लाइब्रेरिनिफ्राय रोजा साबायखर बावो जाहाथे इयुनावबो जोङो बेबायदिनो अनसायनाय मोनबाय थागोन जों बेखौनो मिजिं थिबाय आरो बेनिफ्राय बहाफोर जोंना उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोंहा गेम दङ जों बेयाव गेलेगोन जोंहा बे लिगआबो जों सुपाराव सहैनो हादों जोङो सुपारावहा गेलेगोन डिस्ट्रिक्टआ